नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव खुलुमनाय बा बरायनाय थालायबाय आरोना। नै दाना हाग्रामा सारा माने सरलपारासे हेलिकप्टारजोंहाय माने थांलायनोसै आरोना। हेलिकप्टारखौ माने बिरहोजेनबायानो दा हाग्रामा सारा। नोंथांमोना नायलांबानो जाबाय, बे भिडिअ गेजेरजों नुलांगोन आरो सरलपारायाव मिटिं दं। दाना हेलिकप्टारजों दावबायगासिनो बिथिङा, नायलांदो भिडिअखौ बिदिब्ला। Safe journey, sir. Safe journey. Best of luck. Bella. भैया इस साइड पे मत जाइए, ठीक है, पीछे मत जाइए। हाँ क्या नाम दो? Sani sabi bilin sabi man. Sir, are you listening to that? Oh, okay. Thank you, Chef Johnny sir. Okay, this. ठीक है, हो गया। चलो हो गया, चलो। Ali ya tahu lo. Gua jondi deh jalan anu lagi ya. मेरे जान तू रोड में जुनियर पूरी आ जा नहीं ऐसे मजा समझ वो तेल डाल चुना पड़ी आधा घंटा ए वीडियो ऐसे प्रिपेयर रखने में आधा घंटा पहुंचे तो पूरी है रोटे
गिर घर से ना गिर मोबाइल